फाइनाली आङो दायो हस्पिटालाव सफैबाय। हस्पिटाला नैबेनो डिउ केयार हस्पिटाल ना। आङो नामखौ दासिमबो मोजां नायाखै। आङो दिन्थिलांनो नाजागोन सिंनि नुथायफोरखौ। जोंहा बेयो जाबाय दलगाव टु कारपिटिया रड आरोना। बेनि ओरै खोलागालजों जोंहा रौताथिंनिफ्राय फैयोबा लेफ्ट साइड जायो आरोना। लेफ्ट साइडआव हस्पिटाला मोजां हस्पिटाल होनना मिथिदों। आङो नायलांनो दिन्थिलांगोन, नोंथांमोना नायलांबाय थादों। फाइनालि आङो दायो कारपिटिया डिउ केयार हस्पिटालाव आङो सफैबाय। आङो बेयाव माने एसे आंनि बिनानावखौ नायनो फैबाय आरो दसे। माने मा होनना बुङो, बिनानावा गोदान आलासि जोनोम होदों आरोना। बेखौनो आङो दसे नायनो फैबाय आरो दिनै। आङो दिन्थिलांनो दायो हाबलांसै आरो सिङावनो। आङो दायो सिङाव हाबलांनोसै, माने दसे बेखौनो भिडिअ खालामबाय आरो। डिउ केयार हस्पिटाल आङो दायो सिङाव हाबबाय दायो। नै राजा मा खबर? ओइ जिउमा मा खबर? आगै गोदान बायलायबायनो बिदिनो हेरा प्रिन्सेस। बेनिफ्राय नै बियो तुजिता आनै आगै फिसा बायबायनो। आगै मा नाम दोनगोन आगैनि नामखौ? हा देजि दैमारि। सोरनि सेलेक्ट बे नामा? नोंनि? नों नागिरनाय नामखौ नों सेलेक्ट खालामनाय ना? मोजां नाम। दैजि दैमारि बसुमतारिसो जागोन ना? बसुमतारिथ' नामबा दे जागोन दे। नै बिथिं बिबैया नैबेनो, आइया बेनोलै। मा होनना बुङो, फिसौजो सासे मोनलायबाय नै। बिथिं लायलाय नायनो गाबदां। बिथिं नै बिमाया नै बिथिं उन्दुबाय थादों नै। थारमाने मैया जाबाय आरोना। मैया लाबोनायमोन, मैया सिजारिं खालामबाय। बेनिफ्राय आरो दिनै जोङो नायनो फैबाय आरो बेलासियाव दसे। मोजां हस्पिटालनि फेसिलिटिफ्रा गाज्रि नङा। सोरबाफोर फैयोबा फैनो हागोन। साफायानो, हस्पिटाला गोदान नालाय बारा गोबाव जायाखैनो खुलिनाया। बिथिं आरो नै रिसेपसनफोराथ' थिगानो, गाज्रि नङा, मोजांखौनो नांदों आरोना। नै बिथिं जाहैबाय जेनेरेल रुम जाहैबाय आरोना। फैनानै मोजांखौनो नांबाय, माने हस्पिटालनि रिसेपसनफोरखौ मोजांखौनो नांदों आरोना। जा नै बिथिं जाबाय काउन्टारा, नै सिस्टारफोरा नै बिथिं दङ, माने मोजां सार्भिस खालामो आरो बिथांमोना। नै बिथिंनो मोजां साफा गोदान हस्पिटाला। जुदि सोरबाफोर फैयोब्ला फैनो हागोन नोंथांमोना। बेयाव गोबां फेसिलिटि दङ आरो हस्पिटालाबो बावाखै होननानै मिथिदों, गोदानसो होनना मिथिदों आरोना। आं दिनैसो प्रथम फैदों आरो बे हस्पिटालाव। फाइनालि दायो जोङो थांसै आरोना। नै थांनो ओंखारबाय, नायबाय नै मा होनना बुङो, जोंहा फेमिलि मेम्बार बारायलायबाय आरो सासेना। आङो दिन्थिनोसै आरो फेमिलिखौ दायो, गोदान फेमिलिखौ दिन्थिनोसै। जोंहा बेबिया उन्दुबाय, गोदान मेम्बारा, जोंहानि फेमिलि मेम्बार आरो गोदान सासे बारायलायबाय फेमिलियाव। आनै थांसै। थोदो जिउमा, थोदो थांसै। बाय टाटा। थाथ'नानै दे। जोङो थांनो ओंखारबाय आरोना। जोङो बिनिफ्राय ओंखारबाय आरो दायो जोङो थांबाय थानोसै। नायबाय आरो खोमसिबायबो नै। मा होनना बुङो, जोङो आरामै थांबाय थानोसै आरो। हस्पिटालनि नुथाया नै, आङो मोखांनिफ्राय भिडिअ खालामबाय ससे। जोंहा फेमिलिफोरा फैबाय थादों।
दिनैनि भिडिअखौ आङो बांद्राय गोबाव खालामला बेसेबांखिनियावनो दोननोसै जायफ्रा जोबजासे नायबाय आङो नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों बाय बाय टाटा ना बाय बाय लाबाय आरो नोंथांमोनखौ दायो जोङो थांबाय थानोसै दे